자리부터 자라니까 자는 양아 그냥 랩살이고 사는 나발로 누구야 너네 그 생각도 얼마나 남았어 얼마나 무장한 수를 악신하니 알리시는 저를 알지도 그걸로 잠깐만 가서 신고 저야는 당연히 신이 잠깐만 खारनाय आरो खारनाय साफ्रोमबो बर' आइजो हाबा जाखानाय खारनाय थारैनो माब्ला जोबगोन बर' हारिनि हाबा जाखानाय आइजो खारनाय बर' हारिनि बबे आफादा फोजोबनो हागोन समाजा फोरमायसिगोन थिग बिब्दिनो चिरां जिल्ला रनसायथाम सालगुरि गामिनि थागिबि बिलिफां ब्रह्मनि अनजालि बिसि लिलि ब्रह्मआ थांनाय 30 अक्ट'आव गावनि आंगो फिसायखौ नागारनानै 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ लानानै खारनानै दं। नख'रनि आरो गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बासुगाव थेंनामारि गामियाव लिलि ब्रह्मआ गावनि बिमानि नख'राव आलासि जानो फैदोंमोन। बेबादिनो बिमानि नख'रनिफ्राय गावनि फिसायनि नख'राव थांफिननो ओंखारलांनानै दिनैसिमबो खौरां गैयालासे खारखोमानानै दं। बेनिखायनो बर' हारिनि रायजो राजाफोरा फिसाय बिलिफां ब्रह्मआ बबावबाफोर नुदोंब्ला जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं नाम्बार 6901455911 आरो खनसेबाव 6901455911 बे नम्बराव खौरां हरनो खावलायदों। नोंनि नखराव मा जादों? आंनि नखरावथ' जेबो जायाखै दावरावबो जायाखैमोन आं माने गुवाहाटियाव खामानि मावहैदों बेखौथ' मिथिया गथ' नायनो होननानै फैदोंमोन आंबो दा गावबो नुदों फैदो दे गथ' नायनोबा फैबाय आङो फैनायाव दा आंनि फैयैनि सिगां न'आव दंफैखायो दे होनबालाय आं हजोंनो थांनानै नायनोसै होनबाय नायनो फैनायाव दा नै मुंफासे खोनाबाय बिदिसो जाहैबाय। नोंनि बुरैया गोमानानै दं? औ आंनि बुरैया दा खारनानै दं गोमानानै। माब्ला थाङा? बियो 30 थारिखआव 30 थारिख औ रबिबारनि 12टा टाइमाव ओंखारलांदों बेनिफ्राय। मा सन्देह खालामदों दा सन्देहखौथ' मोनथिजोबखाबाय दस्राजों थांनाय ओमफ्राय मानसिखौ दा जेरावखि नुवा हमनानै दोननांगौ आरोखि आंनि रिकुवेस्टआव हमनानै दोननानै खोन्थाहरनांगौ मानसिखौ लायगोन जोङो बेखौ रिकुवेस्ट खालामो। बेनि नामा लिलि ब्रह्म होनो। लिलि ब्रह्म बबेयाव थांदों होननानै? बबेयाव थांदों होननायाथ' बे मैया खोन्थादों गावनि लोगोआ पान्जाबनि हौवाया पान्जाबाव थांदों होनना खोन्थाबाय। मैया जों खोथा खोनाजोबबाय ओमफ्राय थानायावबो थांनाय जाबाय एफआइआरबो होबाय दा माथो खालामनो दा बेखौ नागिरनानै हमनानै दोननानै खोन्थाहरलायनानै माबाबानो जाबाय। गथ'खौबो लांफादों। बेसे बैसोनि गथ'आ? गथ'आ 3 बोसोर जाबाय। दा मा खावलायगोन नोंनि बुरैखौ न'आव फैफिननो थाखाय? न'आव फैफिननो थाखाय खावलायनाय जायो आरोखि। नोंनि मबाइल नाम्बारखौ खिन्थानो हागोन नामा? आंनिखौ आंनिया 6901455911। आं बे थेंनामारि गामिनि सासे नेहाथारि बाथ्राया नंगौ बे नखरनि फिसाजो बिलाइनायमोन बियो आरो बिदिनो बिमा बिफानि न' होननानै फैयोमोन आलासि जाफैबाय थायोमोन जोंबो नुयोमोन नंनाया नंगौ। दा घटनाया बिदि जादों होननानै आंबो मोजाङै मिथियामोन थरखनारा आं दिनैसो मिथिदों। दा खोनानाय लोगो लोगो आं फैदों खिन्थु जानो नाङामोन बेबायदि खोब दुखुनि खोथा जोंनि समाजाव बेफोरबायदि जालुबाय थानाया जों साफ्रोमबो बयबो मिथिखागौ। दा मिथिनाय बलियै जोंबो बिराद दुखु मोनदों आरो मानो बेबायदि जाबाय थायो। दे दिनै बियाबारि होबाय बिमा बिफाया गथ' गथायबो जोनोम होबाय देरबाय लावबाय फिसौनि मोखां नुबाय दिनै गथ' गथाय मोनखांनानैबो मानो गावनि आंगोनि फिसायखौ गारनानै मानो गुबुनाव थांनांगौ माने बिराद समाजाव लासिं सिंनि खोथा आरो बेफोरो। दा बेबायदि जानो नाङामोन जों साफ्रामबो बयबो बादा होयो बुङो बेफोरबायदि जानो नाङा होननानै अब्लाबो थेवबो जाबाय थायो माने आंबो बेफोरखौ नुनानै बिराद दुखु मोनदों खोनानानै गाज्रि मोनदों। जायखिया गुबुन रायजोआव थानाय जोंनि बर'फोरखौ मा खावलायगोन बिथांखौ हमनानै दोननो थाखाय? आंना बेनो आंनि खावलायनाया माने जिहेथु बे गथ'आ जेरावखि थाहैया मानो
जे जायगायावखि दंहैया मानो जायजोंखि थाहैया मानो जाहाथे जोंनि बर' सुबुंफ्रा जेरावखि थाया मानो नुसनबायोब्ला जाहाथे बेखौ एसे सिरियासै एसे हमनानै बा लाखिनानै बा बिनि थद बिथन लानानै जाहाथे मोजाङै मोजां माने फनजों आजिखालिथ' जगाजग लानो हाखायो दा बेबायदियै माने दैथायहरोब्ला मोजां जायो आरोखि जेरैखि जाया मानो माने हमनांगौ बा खोन्थाहरनानै जाहाथे मोजाङै मोजां गथायनानै हरो आरोखि बेखौनो होननानै आङो दिनै गामिनि सासे नेहाथारि जानानै आं खावलायबाय आरो आंनि फिसाजोआ जेनेबा न'आव दङमोन नालाय गावसिनियाव ओमफ्राय फिसाया फैथ'वाखैमोन नालाय फैथ'यियाव आं न'आव थांनो नागिरदोंमोन आयै आं साननैसोनि उनाव फैफिनगोन होननानै बुंनायखाय आं होनदोंमोन आरो हा फैयोबालाय फैनानै थांनायनिथ' गिदिर खोथा नङा न'आबो सिफायनोसै उनावबा दिगदारबो जागोन आंबा बबे समावसिमबा आं न'खौ लुनो हागोन जिखुनु जाया साननैसो फैनानै थांबानो जाबाय होनदोंमोन आरोखि आं दाना बिदि होननायाव फैदोंमोन फैनानैबो ओमफ्राय दा रबिबार खालि आं फुजा होदों आं दोनलांनो गोनांथिमोन ओमफ्राय आं फुजा होनानै आं दोनलांनो हायाखै ओमफ्राय गथ'आबो गाबदोंमोन नालाय ओमफ्राय आं दुखु मोनदों गोसोआव आं दोनलांनो हायैनि थाखायनो माखासे जारिमिनफ्रा जालांबाय खोमा सानदों आरोखि आङो ओमफ्राय आं दा फिसाजोखौ सानो नाबाल' गथ'खौ लानानै बोजोङाव दंहैयो अननानै लामा सामानि मानसिफ्रा हमनानै मोजां मानसिफ्रा लाखिनानै आंनिसिम दैथायहरो आं जि दुखु मोनदों आंनि फिसौनि थाखायनो हाजासे दुखु जाया नङा थायो आंनि फिसौनि थाखायनो बबे जायगायाव दंहैयो मिथिया रायजो राजा आइ आफा नोंथांमोन लामाफ्राव मोनदोंमोन नांलायाखैमोनबो जेबो जायाखै आरो मोजाङै मोजां फैदों जामाइजोआबो खिथाहरदों थांनो आलासि जानो थांदों साननैसोनि उनाव फैथोंसै जामाइजो होनहरदों आंबो होनबाय नालाय दे होमबालाय फैथोंसै न'आबो सिफायनो नागिरदों न'बो गैया अबाव थानो मानो होननानै बुंनायखाय फैबाय ओमफ्राय आङो रबिबार खालि फुजा होनानै अखानायै समबार खालि आं बे न'खौ सिफायनो नागिरदोंमोन ओमफ्राय गावनो होनदों आरो आयै आं न'खौ सिफायोबा आं बबाव थानो दिगदार जागोन नांगौबा आङो साननैसो न'आव थांनो नांगौबा उनाव फैफिनलायगोन न'आबो थाजाया न'आवबो होननानै बुंदों आरो औ माने 12थायाव आं न'आव थांथ'नोसै आयै होननानै बुंदों आरो ओमफ्राय आं औ न'आव थांसै आं आयै न'आबो थानो जायगा गैया होननायखाय दा गुबुनजों थांदों होननाय खोनानो मोनबाय जि दुखु 24 जाबाय गथ'आ फिसौआ आंना 3 बोसोर जाबाय लांफादों अना खाना गथ'आ जि गाबलांदोंमोन आबै आं थाङा होननानै मालायनि फिसा साननानै गोसोआव लाखिनानै दोनबाय आङो थांथोंसै सानबाय बिमा बिफाखौबो होनदोंमोन आं गालांदो आं लेखा फोरोंनोसै होनबाय थादोंमोन आं आगोलावबो गावसोरनो आहार गाराखै होननानै गालांथ'वा होननानै दोनथ'दोंमोन